बड'लेण्ड स्पर्ट्स एसोसिएशन एबा बड'लेण्ड गेलेमु आफादा भेरगाव गेलेमु आफादनि बानजायनायाव जिल्लायारि क्लाबनि भलिबल बादायलायनाय खुंदों। 28 जानुवारि मंगलबारनि मोनाबिलि समाव बड'लेण्ड गेलेमु आफादनि गिबि भलिबल बादायलायनायखौ दुलाराय आसाम गेलेमु गौथुमनि नेहाथारि सिद्धार्थ चौधुरीया बेखेवनानै होयो। भेरगाव गेलेमु आफादनि बानजायनायाव जानाय बड'लेण्ड हालामनि जिल्लायारि क्लाबनि गिबि भलिबल बादायलायनाय बेखेवजेननाय हाबाफारियाव बेखेवगिरि आलासि सिद्धार्थ चौधुरीजों लोगोसे पानेरि विधानसभा बियाबनि एमएलए एबा आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि मानगोनां बिश्वजित दैमारी, ओनसोलनि मानगोनां सुबुं आरो गोबां रायजो राजाफोरा बाहागो लादोंमोन। गुबुन फारसेथिं बड'लेण्ड स्पर्ट्स एसोसिएशननि बानजायनायाव खुंनाय जिल्लायारि क्लाबनि गिबि भलिबल बादायलायनाय बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लानानै आसाम आयेन आफादनि मानगोनां बुंथिगिरि बिश्वजित दैमारी बिथाङा गेलेनायनि गेजेरजोंबो गोबां सुबुङा सोरखारि साख्रि मोननानै जिउ दैदेननो हादों होनना बुंनानै खौरांगिरिनि सिगाङाव ओरैबायदि फोरमायो। दा बे जोबोद बाख्नायथाव खामानि जितु बड'लेण्ड स्पर्ट्स एसोसिएशना बड'लेण्डनि इन्टार डिस्ट्रिक्ट माने भलिबल जितु टुर्नामेन्ट बेवहाय फाथिदों आरो आं सानो बेबायदिखौ गुबुन गुबुन माने खेलाफोरखौबो जोङो फाथिनांगौ आरो बेनि गेजेरजों जोंनि गेलेगिरिफ्रा गोबां माखासे खेलानि आदब खायदाफोरखौ सोलोंलायनायनि खाबु मोनो। मोनसे टीमजों गेलेनायाव गुबुन गुबुन गेलेग्राफोरनि आदब खायदाफोरखौ बेवहाय नुनानै गावबो सोलोंनो हायो आरो मोनसे बेवहाय मोनसे माने मा होनो प्रेक्टिसबो जायो जिहेतु ओरैनो प्रेक्टिस खालामनाय आरो कम्पिटिसन गेलेनाय बे मोननैया गोबां डिफारेन्स। गतिके आं सानो बेनि गेजेरजों बड'लेण्डनि जि जोंनि गेलेगिरिफोर दं बिथांमोना मोनसे समाव स्टेट आरो नेशनेल लोगोसे इन्टारनेशनेलावबो गेलेहैनो हानाय गावखौनो दानो हागोन आरो बियो जोंनि ओनसोलनि जि गोदान लाइमोनफोर बिसोरखौ गेलेनायनि फारसे आं सानो गोसो बोनो हागोन आरो मोनसे थुलुंगाबो होनो हागोन। बे समावहाय जेनेबा गेलेनायनि बिथिङावहाय गोबांखिनि गेलेनाय जायगा नांगौ जानानै इनडोर आउटडोर जोंनि समस्थियाव दा आंनि समस्थियाव फाग्लाबारियाव इनडोर स्टेडियाम दा अलरेडि जानो थांगासिनो दङ। गासिबो दा माने मा होनो फ्राय मा होनो टेन्डारा दा जाबायानोसै एलटमेन्ट जानांसिगौ खामानि आरो भेरगावआबो मोनसे स्टेडियाम हिसाबै चिफ मिनिस्टारा अलरेडि घोषणा खालामबाय आरो दा बिथाङा बिहरनाय लेखा जों बिनि एस्टिमेटखौ साबमिट खालामबाय 16 कोटि थाखानि। इनडोर स्टेडियामा 14 कोटि थाखानि आरो बे स्टेडियामा 16 कोटि थाखानि। गतिके आं सानो बे स्टेडियामा जाखांनायनि उनाव बे जायगानि गेलेगिरि बिथांमोनहा माने गासिबो बिथिङावनो उसुबिदा गैयालासे बेवहाय प्रेक्टिस खालामबाय थानो हागोन। गोबां कच लाबोनानै जों बेवहाय सोलोंहोबाय थानो हागोन आरो गोबां जोंहा बे भेरगाव डिस्ट्रिक्टआव बायदिसिना माने इभेन्ट्सफ्राव गेलेगिरिफोर दं जाय गेलेगिरिफ्रा दिनै नेशनेल इन्टारनेशनेल गेलेनानै मेडेलबो मोनबोदों आरो बेनि गेजेरजों साख्रि बाख्रिबो दिनैहाय मोननो हादों। गेले आरो साख्रि ला बेबायदि जानानै एकदम गेले आरो साख्रि ला आरो बेवहाय आं सानो जे जोंनि भेरगावनि गेलेगिरिफ्रा गोबाङानो बेजों माने मुलाम्फा जादों, गोबाङानो जिउ राहा मोनदों। जे जोंहा दिनै एक्साइज इन्सपेक्टर माने साख्रिबो मोनदोंमोन जोंनि जे आर्चारिनि गेलेगिरिया आरो बिनि बादैबो गोबां जोंहा साख्रि मोननाय गेलेगिरिफोर दङ भेरगावआव। गतिके आं सानो भेरगाव ओनसोलनि मानसिफ्रा माने मा होनो बे लाइनजोंनो माने गावबा गावनि जिउखौ दानो हायो, गेलेनायनि लाइनजोंनो गावबा गावनि जिउखौ दानो हायो आरो बे लामाखौ अलरेडि जोंनि गोबां गेलेगिरिफ्रा दिन्थिनानै दोनखाबाय।